बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बङाइगाव जिल्लानि मानिकपुराव पुलिसा संदानना सा 11 जुवादारिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननानै अदलागुरि आरो पातिलदाहा बे मोननै जायगानिफ्राय जुवादारिफोरखौ एरेस्ट खालामनो हायो। कालि फुजानि मुङाव सोलिदोंमोन मोनसे गिदिर जुवा खेला। जुवा खेलाया सोलिफुबाय थानाय समावनो मानिकपुर पुलिसा संदानना जुवादारिफोरखौ एरेस्ट खालामनो हायो। पुलिसनि संदाननायाव पातिलदाहानिफ्राय सा 6 आरो अदलागुरिनिफ्राय सा 5 जुवादारिफोरखौ एरेस्ट खालामनो हायो। हमजानाय जुवादारिफोरा फारियै सहदेब कर्मकर, पिन्टु बिश्वास, बिकास कर्मकर, अशोक शील, सुजन कर्मकर, टिकेन राय, दिलीप राय, भैरबुद्र राय, देवराम बरा आरो फगराम राय। जुवादारिफोरनिफ्राय नोगोद 9,070 रां आरो जुवा खेलायाव बाहायनाय माखासे मुवा बेसादफोरखौबो जब्द खालामनो हायो पुलिसा। फिन पाकिस्तानखौ गोख्रों रावजों हुमखि होदों भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ। मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंदों POKआव दुंहाव थासारि खालामनायनि फिननायखौ पाकिस्ताना मोनगोन। बेबायदि गोख्रों रावजों फिननाय होदों रैखाथि मन्त्रिया। मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंदों पाकिस्ताना काश्मीराव सुबुंफोरखौ इनाय अनागार खालामगासिनो दङ। अदेबानि पाकिस्ताननि आवथायाव थानाय POKखौ फिन दखल खालामनो इसारा होनानै मन्त्रिया बुंबावदों। POKनि बाहागो गिलगित आरो बाल्टिस्तानखौ लानायनि भारतआ नोजोर लाखिदों। पाकिस्तानखौ उदखारि अनसायग्रा हादरजों रुजुनानै रैखाथि मन्त्रिया सीमा ओनसोलाव सुबुंफोरखौ इनाय जाथाय खालामनायनि फारसे सरकारा जिरायना थानाय नङा होननानैबो बुंबावो। पाकिस्ताना सुबुंफोरनि सायाव इनाय अनागार खालामबाय थायोब्ला बेनि फिननायखौ थाबैनो होगोन होननानैबो रैखाथि मन्त्रिया पाकिस्तानखौ गोख्रों रावजों हुमखि होयो। चिरां डिस्ट्रिक्ट भटार इन्टारनेशनेल पार्टी वर्कार्सनि जथुम्माया मैया बङाइगाव जिल्लानि लाइब्रेरियाव जानानै थाङो, जेराव स्टेट भटार पार्टी इन्टारनेशनेलनि आफादगिरि ललित पेगु, पबित्र बर' स्टेट कमिटि मेम्बार चिरां जिल्लानि आफादगिरि देबेन बसुमतारी, जिल्लानि नेहाथारि रुपनाथ गयारी आरो ब्लक सार्कलनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाफैयो। बे हाबाफारिनि सोमोन्दै VPIनि स्टेट प्रेसिडेन्ट ललित पेगुआ बुङोदि सोलिफु गणतन्त्रआ सोलायनो थांगासिनो दङ। जोंनो राजखान्थिनि गणतन्त्र नाङा, जोंनो मोनसे मोजां गणतन्त्रसो नांगौ होननानै बिथाङा बुङो। सोलिफुबाय थानाय T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि 5थि मेचआव पाकिस्ताननि हानजाया जिम्बाब्वेनि आखायाव 1 रानाव जेननांबाय। जिम्बाब्वेआ टसआव देरहानानै गिबि बेटिं खालामग्रोनानै पाकिस्ताननो 131 रान टार्गेट होदोंमोन, नाथाय पाकिस्ताना 20 अभाराव 129 रानल' खालामनो हानानै 1 रानाव मुलुगनि गाहाय थाखोनि टीम जिम्बाब्वेनि आखायावनो जेननाङो। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआराव गोबांथार साख्रिनि मासि ओंखारदों। फैगौ जानुवारि दाननि सिगां बिटिआर सरकारा साख्रिनि फोसावथायखौ होगोन। बिटिआर सरकारा गासै 8 बिफाननि साख्रिनि फोसावथायखौ थाबैनो होगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। दिवालीनि रंजानाय समावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। रंजा बाजायै दिवालीखौ फालिना पटका गावबाय थानाय समावनो गोब्राबै जोखोम जाना जिउ गोमानांबाय सासे फरायसुलिया। बे दुखुनांथाव जाथाया दिवालीनि हराव मध्य प्रदेशनि मन्ड सोहोराव सोमजिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिवालीनि हराव न'आव गोबोरदोन फोरबो खुंदोंमोन कारजु गामिनि थागिबि गोबोरदोन लालमालिया। नखराव फोरबो सोलिबाय थानाय समावनो गोबोरदोन लालमालिनि फिसाजो 20 बोसोर बैसोनि टिनाया उन्दै बिफंजों लोगो नांना न'नि बाहेरायाव पटका गावबाय दंमोन। मेडिकेल स्टुडेन्ट टिनाया बिफंजों लोगो नांना गंसे स्टिलनि टिफिननि सिङाव पटकाखौ सोनानै गावबाय थानायजों लोगोसे साखाथियावनो गसंनानै भिडिअ'बो खालामबाय दङमोन। नाथाय दुखुनांथावदि पटकाखौ बेरहोनो नागिरनायावनो स्टिल टिफिननि मोनसे थुख्राया सिददावनानै टिनानि उदैयाव हाबनानै जोखोम जायो। बे जोखोमाव थैजों बुंफबनाय हिन्जावसाखौ लोगो लोगो हस्पिटालसिम लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामथाय होबाय थानाय समावनो टिनानि जिउ गोमायो। तामुलपुर फरायसालिमाया बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय बायदि देग्लायबो 36थि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि खुंदों। बे फरायसा बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंनाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवना होयो 58 नं तामुलपुर बिधानसभा बिएफनि MLA जलेन दैमारिया। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। माननि आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर भुपेन नार्जारिया। BTCनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि, तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि आरो बे फरायसालिमानि बिबुंगोरा आरो फरायसाफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे फरायसालिमाखौ लुफुंनो एबा जौगाहोनो थाखाय BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 2 कौटि रां अनसुंथाइ होयो आरो 58 नं तामुलपुर बिधानसभा बिएफनि MLA जलेन दैमारियाबो 5 लाख रां अनसुंथाइ होयो होननानै मिथिना मोननाय जादों। मैया आसामनि नगाव जिल्लानि सामुगुरियाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारना दोननाय मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आइजोहा हौवा गैया आरो बिथांहा 2 गथ'फोर दङ। आइजोखौ मिदुल बरा मुंनि सुबुङा जिनाहारि खालामना बुथारदों होननानै गामिनि मानसिफोरा बुंदों। ओनसोलनि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला मिदुल मुंनि सुबुङा थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आइजोखौ डिस्टार्ब खालामबोबाय थादों आरो मैया मिदुलखौ आइजो लाहानि न'आव फैनाय नुदों होननानै गामिनि मानसिफोरा बुंदों। आइजोखौ न'नि उनथिंजाय ड्रेस गैयै थासारियाव बोखांनो मोनदों। दायो बे जाथायखौ लाना
पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ।